बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ, मैया थांनाय 25 फेब्रुवारि बृहस्पतिबार खालि आसामनि नगावआव दावबायफैदों मिरु नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा। मिरु नखर मन्त्रि अमित शाह फैनाय बे सुबुं जथुमायाव बाहागो लानो फैनाय जितेन्द्र मुंनि सुबुङा मोगा-मोगि जानो गोनां जायो मोनसे जाब्रबथायजों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दबखानि दिफु रडआव जायो बे गिख्रंथाव जाब्रबथायनि जाथाया। जाथायाव गाज्रियै जोखोम जानानै जिउ खोमानो गोनां जायो जितेन्द्र मुंनि सुबुङा। अबथिरायै जिउ खोमानो गोनां जानाय जितेन्द्रआ अमित शाहनि सुबुं जथुम मेलसिम थांगासिनो दंमोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि फोसावनाय बायदियै क'क्राझार जिल्ला गेलेमु आफादा बोलुर गेलेग्रा फोथाराव 25 आरो 26 फेब्रुवारि अदेबानि मैयानि साननिफ्राय साननैनि हाबाफारिजों गेलेनाय हाबाफारिखौ जागायबाय। सेथि बड'लेण्ड प्रिमियार भलिबल चेम्पियनशिपआव बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि गासै मोन10 महकुमानिफ्राय भलिबल चेम्पियनशिपआव बाहागो लाफैदों। भलिबल बादायलायनाय हाबाफारिखौ गिबि बेखेवजेननाय महरै चिरां आरो क'क्राझार जिल्लानि मोननै दोलोनि गेजेराव गेलेनाय जायो। मख'नो गोनांदि गेलेमु नेहाथारि नरेन बसुमतारी बिथाङा बोलुर गेलेमु बादायलायनायखौ सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बेखेवना होयो। थामथियाव, मैया थांनाय 25 फेब्रुवारि बृहस्पतिबार खालि उदालगुरि जिल्लायाव बिपिएफ दोलोनि मोनसे मेल खुंफुंनाय जायो आरो बे मेलावनो बिपिएफ दोलोनि आफादगिरि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारीजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। फैबाय थानाय समाव बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै बे गोनां सावराय मेलखौ खुंफुंनाय जादों। बे सावराय मेलावनो बाहागो लानानै बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि हिमन्त बिश्व शर्मा आरो रन्जित दासनि बिबुंथिफोरा जेबो बेसेन गैया होनना, मानोना दासिमबो दिसपुराव बिपिएफ आरो बिजेपिनि जथाय सोरखारानो सोलिनानै दं होननानै बुंथियो। बेजों लोगोसे महिलारी बिथाङा बुंबावो दि बिजेपिनि बेरेखा जेसेबांनाखि दोलोफोर दङ बे गासैबो दोलोफोरजों बिपिएफआ सावरायनायनि थिरांथा लादों होननानै। बिपिएफ दोलोआ बे फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव जाय दोलोजों ज' जागोन एबा हेफाजाब होगोन बे दोलोआनो सोरखार दागोन होननानैबो बुंथियो। ब्रैथियाव, आसाम रायजो ग्रामीण सुबुंखुंथाइ अभियाननि बानजायनायाव आरो चिरां जिल्ला प्रशासननि मददजों मैया थांनाय 25 फेब्रुवारि खालि बिजनीआव आइजोफोरनि मोनसे गेदेर मेल खुंफुंनाय जायो। चिरां, क'क्राझार आरो बाक्सा जिल्लानि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गोबांजौ आइजोफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां प्रमद बर'आ बुङो दि आइजोफोरा माबोरै गावखौनो रांखान्थियारि बिथिङाव जौगानाय खामानियाव मुखुब खालामनो नांगौ बेनि सायाव बुंथियो। कनकलथा आइजो जौगानाय बिथांखिनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 50,000 राङै अनसुंथाइ होनाय बायदियै बिटिसि प्रशासना 200 सेल्फ हेल्प ग्रुपनो गोदानै 30,000 रां अमा फिसिनाय आरो बोरमा फिसिनायनि थाखाय होनायनि बागै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गिबि बाहागोआव सायख'जानाय सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेराव चिरां, क'क्राझार आरो बाक्सा जिल्लानि मोन10 सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 रां अनसुंथाइ होयो। बाथियाव, चिरां जिल्लानि सिङाव थानाय दादगारि हाथिसारनि हाथाइसालिया गोबाव सम बन्द जानायनि उनाव मैया थांनाय 25 फेब्रुवारि बृहस्पतिबार खालिसो बेखेवफिनबाय। मोनथिनाय बायदिब्ला कभिड-19नि बेलायाव लकडाउन जादोंमोन। बे लकडाउनाव गोबाव भुटाननिफ्राय सुबुंफ्राबो फैयाखैमोन। अब्लाबो रायजो राजाफोरा गोदान कमिटि दानानै हाथाइसालिखौ खुलिफिननाय जादों। हाथाइनि दैदेनगिरिया सिगां जायफ्रा जायगा लानानै फालांगि खालामदोंमोन बिसोरनो फैनानै हाथाइखौ खालामफिननांगौ होननानै बुंबावदों। दादगारि ओनसोलनि रायजो राजाफोरा बुंबावो दि भुटाननि रांखौ दादगारिनिफ्राय फोजोबनांगौ आरो भारतनि राङानो सोलिनांगौ होननानै सरकारनिसिम दाबि खालामदों। दथियाव, भारत सरकार, आसाम सरकार आरो बर'नि सोमावसारारि आफादनि गेजेराव थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरा मोनसेनि उनाव मावफुंजाबाय थानायनि उनावबो हाथियार लानानै सोमावसारगिरि एनडिएफनि गागि दैदेनगिरि बाथा बिथाङा
गावनि जायगायाव थायालासे बबेयाव दं बेखौ थोंजोङै बुंस'नो हायाखै, जायनि थाखाय माखासे सुबुंफोरा हाग्रायाव थांफिनबाय आरो हाथियार लानानै सोमावसारफिननो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बाथा बिथांखौ गावनि जायगायाव नुनो मोनैखौ लानानै बिटिआर गोरोबथानि दफाखौ आरो बर' हारिनि रायजो राजानि जौगानायनि थाखाय रायजोफोरजों थाफानानै खामानि मावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायदों। बेजों लोगोसेनो दिपेन बर' बिथाङा बुंबावोदि भारत हादराव हाथियारजों सोमावसारनानै गोदानै जै जानो हानाय थासारि गैला। बेनि थाखाय नांगोन सोलोंथाइनि हाथियार, अब्लासो जाफुंसार महर मोनगोन। बेनिखायनो बाथा बिथाङा हाग्रायाव थायालासे रायजो राजाजों थानानै खामानि मावनो नांगौ होननानै मानगोनां दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों खावलायदों। स्निथियाव, चिरांनि बिजनी खावाथिकायाव पुलिसनि सिग्रोमनायाव सासे ड्राग्स फालांगि हमनो हादों। ड्राग्स फालांगिखौ प्रेमानुल हुसेन 24 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोन्दों। ड्राग्स फालांगिरिनि आखाइनिफ्राय गं 6 ड्राग्सजों आबुं कन्टेनार, गंसे साबोननि बाकस, गंसे मबाइल, गंसे स्कर्पिय' गारि आरो गंसे मटर साइकेल बोखांनो हादों। 8थियाव, हादराव थाद'नाय गैयाजासे पेट्रल डिजेल संग्रा गेसजों लोगोसे सुबुं जिउआव गोनांथि जानाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि बेसेन बांनाया हादोरनि नोगोरारिफोरखौ नोरजिया खालामदों। मोनफानि उनाव मोनफा बेसेन बांनायनि उनाव बे बाराव रेल गारिनि भाराखौ बारायनाय जादों। हरखाबनो बेफोरबायदि रेल गारिनि भारा बारायनायाव रेल गारिजों दावबायग्राफोरनि गेजेराव गोनो गोथो साननाय सोमजिनायजों लोगोसे गोजोननाय गैयैखौ फोरमायथिदों। गुबुन फारसेथिं रेल बिफाननिफ्राय मोनसे फोरमायथिनायनि गेजेरजों बेसेन बांहोनायनि जाहोनखौ फोरमायथिदों। थाखानाय रेल गारिनि भारानि जायगायाव 3% गोहोम गोग्लैगोन होनना मिथिहोनायजों लोगोसे रेल बिफाननि मावख'गिरिफोरा बुंबावोदि दासिमबो माखासे रायजोफोराव कर'ना जिउसानि गोहोमा गोबाङैनो दं आरो दासिमबो साग्लोबबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो रेलगारिजों दावबायनाय सुबुं अनजिमाखौ खमायहोनायजों लोगोसे कर'ना बेरामनिफ्राय साग्लोबजानायखौ खमायहोनाय असिलायै रेलगारिनि भाराखौ बारायनाय जादों होननानै फोरमायदों। 9थियाव, मैया थांनाय 25 फेब्रुवारि बृहस्पतिबार खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव बेंगालुर एफसिआ 2 गल सोनो हादों आरो बेनि हेंथायै गेलेनाय जेमशेदपुर एफसिआबो 3 गल सोनो हानानै बेंगालुर एफसिखौ फेजेननो हादों। आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि हेंथायै केरेला ब्लास्टार एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। 10थियाव, मिरु सरकारा ओटिटि प्लेटफर्म आरो निउज पर्टेल आरो ससियेल मिडियाफोरनि थाखाय नेमखान्थि फोसावनो बिथांखि लानाय जादों होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि नेमखान्थि बायदियै 3 दाननि गेजेरावनो गासैबो ससियेल मिडिया, ओटिटि प्लेटफर्म आरो डिजिटेल निउज पर्टेलफोरा नेमखान्थिखौ फालिना सोलिनांगोन होनना फोरमायदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।